Hallelujah. Puleno keplaisa ketangkai tono hambai meru. Tini to wan sugai maya bini sajak sadula sangbai tini ojago pai male thanya dihne. Keba belakino khatong thogo. Tini yang area to tini belakino tam hinai bemar bai kupulung engjak phiaba takhok je dar orbindo ni bisingtei ang tini gereng manmani bagese tini ba ang ojago pai mano hne ang khakhayo tam hingke Christian engnani phanose ang ba engnani musungya je samaya ang agibo YouTube rogo ba tam hinai Jisu ni photo rongno khamane reject lai ro already थाङै पायो तावहाय माने जिसु मोखां माने नासिङा सुमुसुङा आमसके जलव फियाबा बाक्सा बाक्सा बर दङ जे चिनि जे दफा बोलते चिनि अमो थाबो ख्रिस्टान हेनै जे आरो थांलायो फियाबा पुइतो खलाय मालाया आंबो सेम आबहाय न फियाबा दा अरबिन्दनो जदिनो बिन टेस्टिमोनि हेगा बिन युट्युब जदिनो चेनेल ग्रै हिंके बबे ग्रै माय हंके आं दिनो असुक जारदै फायमान गला फेमने आं खाथायो तांके जखन ते बिन युट्युब चेनेल आं नुखा आबनि जों बलायखनो खातं थका आबनि बगैनो दिनो आं असुक जारदै सफायमानो फियाबा जिनि म थाव गोबां बरनो दङै दङ बलायखनो ख्रिस्टान लेखिनो को जे काइटरनि फानगना को ग्रैनि बगिने एकदम 20 मास हावता मग कत किसो हिनै दङयो फेबा जे आं तिनि साग गर्दै काइटनि बस जर्ती फानगना को खनि आं सायमामानि परेव ताबक साग जर्ते आनि जे साग सरबो कोनो प्रब्लेम गरै तै आं जिकोन सा बिजनेस रंबो खलाय दङ ओ बिजनेस खलायमानि जागाबो अनेक जागरगो माथङो फेबा ताबो कोनो गिरनाबो नागे वारनाबो नागे बेले खना खातं थुगै खासरंगै दङै फायमानो फेबा बना बलाय बेले खना हामबै मरु बेलेखिना समय रां पैसा एकदम अभाव रं थमो के बाइक लेनबो बो बाइक बुद्धि खलायरि साइज माइना हेके हाइनि बागिनो बनो सालबुरुम बुरुम न हामबाय रि मास मा दंसो सुब्राय नैसे सय नानि बाबु हने आं आफके वान सुगै तांग हिके काइटनि लांमानि लामानो जदिनो मान्या हंके आं दिनै बलायखिनो संसगो खलायै बो बाहाय आनागे तांगासो गोदान जायगा हाइबना सिनि नक नगो बोलते नक स्राब जागनो ड्राग्स नालायो अनेक किसु कत रकम बाय गोरों लायजा हेबा आं तेगिसका आमनो मा सागा आमा नायदिनो तो जे आनो ख्रिस्टान माने जलि जागो फेबा नायने दि आं दिनै जे ख्रिस्टान माने कायसा करनो बाय साना नुसो आमा तामके दिनै जे आं नेनि साजला आङै नाय उसु दरते आनि तमसा मुतनो गाहगे खनावै दं फेबा आनि तमसा मु बाबा हाय नों खाना द मुसुंने आं जे संमानि परेव तामिन साका आमनो नायजामा जेबरो काइतो न माया बिनि तमंसा बुंना हाने दि नगाना गुनि नां आमा के जे आमानो साइखनारगा आवन परे आमा सिरिं अंगै थांगा तैके आं काइतो न माने बरो आनि तमंसा बुंनों बथ लुखना आनि आमा बिसास थायानि नाय आनि साकबाया दल रंना संगिनि आनि साजलाले जगिरि रगनो हनो नरगले दल बा सिसि नि सिंतरो नि एकताफन खने ताक सक फुजन द गाहायनि बेगिनो ताइबो जे सुसारा बाहायके तंगै थाननाय बाहायके तंगनानि सारानि आबो बेबाक न काइटनो माने आं बेबाक न त्रिक के साइमानानि जायगा हायनि बेगिनो काइटनो हाबै मारो आनि टेस्टिमोनि तो गोबां माने साजानाय दङ हायबना आं शर्ट के न मा सागा के आसु नंनाय हामबाय